बिटिआरनि सदर सहर क'क्राझारनि ग्रीनफिल्डआव 1 नं क'क्राझार लोकसभा बियाबनि एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारीनि जानानै बिसायख'थियारि फोसावदिंनाय सुबुं गमायाव हादरारि बिजेपिनि आफादगिरि जेपि नाड्डाया बाहागो लायो। एनडिएनि जथाय हानजा इउपिपिएल बिजेपि आरो एजेपिनि दैदेनगिरि मावथि सोद्रोमा आरो 50,000निबो बांसिन रायजो राजाफोरा बाहागो लानाय बिसायख'थियारि फोसावदिं मेलाव हादरारि बिजेपिनि आफादगिरि जेपि नाड्डाया बिबुंथि लाखियो। मख'जाथाव बाथ्रादि बिसायख'थियारि फोसावदिं मेलाव हादरारि बिजेपिनि आफादगिरि जेपि नाड्डाजों लोगोसे बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', केबिनेट मन्त्रि फारियै अशोक सिंघाल, रन्जित दास, चन्द्रमोहन पाटवारी, हादरसा बिजेपिनि आफादगिरि भबेश कलिता, एजिपिनि गागि दैदेनगिरि रमेन कलिता आरो गुबुन गोजौ दैदेनगिरिफोरा बाहागो लादोंमोन। गुबुन फारसेथिं बे हाबाफारियाव बाहागो लानानै बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव नबकुमार सरनियानि सायाव गोजौ बिजिरसालिया बिजिरथाय होनायनि सोमोन्दै आंहा बुंनांगौ गैया। गोजौ बिजिरसालिखौ जों मान होनांगोन होनना बुङो आरो लोगोसेनो बिटिआर ओनसोलाव जों इउपिपिएल बिजेपिआ गोजोन खौसेथि आरो जौगानायनि खामानि मावगासिनो दं होनना ओरैबायदि बुङो। এটা গুৰুত্বপূৰ্ণ খবৰ আহিছে নবকুমাৰ শৰণীয়া বৰ্তমান ওপৰত ৰায় আহিছে। নবকুমাৰ শৰণীয়া ডাঙৰীয়াৰ যিটো হাইকোৰ্ট জাজমেণ্ট এই জাজমেণ্টটো মোৰ ক'বলগীয়া নাই, কাৰণ এই জাজমেণ্টটো একবাৰ নবকুমাৰ শৰণীয়াৰ ফৰে একবাৰ এগেইনষ্টে তেনেকুৱা 2-3বাৰ জাজমেণ্ট ওলাল। গতিকে এইটো কমপ্লিটলি হাইকোৰ্টৰ ওপৰত আৰু হাইকোৰ্টটো অনাৰেবল হাইকোৰ্টটো আমি সকলো ৰেছপেক্ট কৰিব লাগিব। যেতিয়া তেখেতে ষ্টে কৰে সেইটো আমি ৰেছপেক্ট কৰিব লাগিব, যেতিয়া কেনচেল কৰে সেইটো আমি ৰেছপেক্ট কৰিব লাগিব। গতিকে তেখেতৰ ৰাজনীতি ভৱিষ্যতটো হাইকোৰ্টৰ সিদ্ধান্তৰ ওপৰত নিৰ্ভৰ হৈছে। বিটিআৰ অঞ্চলত আমি ইউপিপিএল বিজেপি শান্তি সম্প্ৰীতি উন্নয়নৰ কাৰণে কাম কৰি আছে। আমাৰ 3টা মূল উদ্দেশ্য আজি আমি সফল হৈছোঁ। এইকাৰণে ৰাইজৰ এতিয়া খুদ বহিছে। আপোনালোকে দেখিবলৈ পাইছে কোকৰাঝাৰত আমি ৰঙালী বিহু উদযাপন কৰি আছোঁ, বিচুৱা উদযাপন কৰি আছোঁ, ৰংজালী বৈশাগু উদযাপন কৰি আছোঁ। আৰু এনেকুৱা সময়ত আমাৰ নেশ্যনেল প্ৰেছিডেণ্ট বিজেপিৰ নেশ্যনেল প্ৰেছিডেণ্ট ভাৰতৰ এজন শক্তিশালী নেতা নাড্ডাজী কোকৰাঝাৰত যিটো আগমন সেইটো আমাক বহুত উৎসাহিত কৰিছে। এইটো আমাৰ অকল দলীয় কাৰ্যকৰ্তাকে উৎসাহিত কৰিব এইটো নহয়, বিটিআৰ অঞ্চলৰ সকলো ৰাইজক উৎসাহিত কৰিব। আৰু সকলোৱে আমি যদি যোৱাকালিলৈকে কোনোবা ভাবি আছিলে যে আমাৰ 2 লাখ ব্যৱধানত জিকিম, নাড্ডাজী অহাৰ পিছত আমাৰ নিশ্চিত হৈ যাব যে 3 লাখ ভোটৰ ব্যৱধানত আমি জিকিবলৈ গৈ আছোঁ। नोंथांमोनहा गावबा गावनि गथ'खौ काराटेनि सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? हादरसायारि, हादरारि, हादर गेजेरारि थाखोसिम गेलेग्रा खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै। सासे राफोद रोंखा-राखा काराटे गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो गलामगुरि काराटे एकाडेमियाव। रोखा खौरांनि थाखाय 8720903713 मबाइल नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन। बेबायदिनो बड' हाउस काराटे एकाडेमिनि थाखाय 6900451157, बेंटल काराटे एकाडेमिनि थाखाय 9678041226, बेरहांगाव काराटे एकाडेमिनि थाखाय 6901341656 आरो धालिगाव काराटे एकाडेमियाव मुं थिसननायनि थाखाय 8720903713 मबाइल नाम्बाराव खौरां लानो हागोन। मख'जाथावदि बे सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो हादरसायारि, हादरारि, हादर गेजेरारि थाखोनि बादायलायनायाव गोबां फरायसाफोरा बान्था मोननो हाबोदों। बे मुंख'नाय फोरोंसालियाव रोंग'थि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद काराटे गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो? थाबैनो नोंथांमोनहाबो नोंथांनि गथ'खौ मुं थिसनहैदो।